आंनि गोदान मोनसे फिन भिडिअजों गासैखौबो खुलुमनाय अननायखौ नाजावहरनाय जाबाय। आसा खालामो गासै मोजाङै दङ। स' लोगोफोर आंबो दासान्दिसोनि मोजां अननायाव मोजाङै दङ। स' लोगोफोर आंनि थाम्बनेलखौ नायनानै बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ बा मा बुंखो आरोना जा माने सानद्रि मोखां आब'आ माने खनसे सानस्रोबावनांगोन आरोना माने फुलखौ खामानिखौ मावखांनायनि उनाव माने आरो खनसे फिन बिसोरखौ माने भाइरेल खालामालासिनो माने भिडिअखौ होआलासिनो माने गथ' गोरलै रोखोमनि रानि चक्लेट जा होननानै माने जेनेबानो रानि खामानिखौ मावनांला दे बिदिनो सोर सोर थागोन जोंबो ओमफ्राय नोंसोरबो न' फारसेथिं थांफिन ओमफ्राय बिदि खामानिखौ मावनांला होननानै माने सानद्रि आब'नि बादिब्ला बिदि बुजायनानै दोननांगौमोन आरोना माने बिदि बाथ्रायाबो माने बुजाय जानानै जेनेबा सिरि थाजानानै दोननाय बाथ्रा जाहैबाय आरोना सानद्रि आब' बिथां नोंनि बादिबा। स' आं बेखिनियाव आरोना मोनसे फिन आरो बिसोरनि भाइरेल भिडिअखौ देखायबावनाय जासिगोन। बिदिबा नायदो आरोना माने बिदिया सिरि थाथावथाव ना सिरि थाथावथाव नङा अब्ला नायदो बेबायसा भिडिअआ माबायसा माने बेखौबो माने बुजायनानै दोननांगौ। फिन नायदो होमबा। नंगौ फैसा खामायदों देहा फाननानै फालांगि खालामनानै बेखौसो दैथायहरबाय नामा? सासे सेंग्राया 10,000 खरि ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो? डाइरेक्ट नोंसिनि आइ आफाखौ बे भिडिअनि गेजेराव लिंहर गाबोननि गेजेराव। गावसिनि खुगानिफ्राय खोनाबाय दा गावसिनि खुगानिफ्राय खोनाबाय मा जों बिदि थांबाय सोरबा मजा आया। माने नों बर'नि माबाखौ फोथांना लानो थाखायबो आरोना माने एसे माबा आरोना बर' हारिनि थाखायबो एसे नांथाबनांगौ बिथांमोनाबो। मानो होनब्ला नोंसोरबो दावगानाय सासे सिख्ला बर'फोरनिनो माने नोंसोरबो बिदि बुंनो आरोना माने एक्स इन्डिभिए माने गोरोन्थि जाबाय आरोना माने डाइरेक्टलि भाइरेल खालामना होनाया मा बिथांमोना मोजांनि थाखायसो खालामदों मोजांनि थाखाय माने माबानांसिगौ आरोना बिथांमोना सिरि थानांगौमोन। नोंनि बादिब्ला सिरि थानाया मोजांसो जानाय नङामोन। बिथांमोना बुंनानै होदों आं जोबोद गोजोननाय जादों। सानद्रि आब'नि बिथांनिब्ला माने सिरि थानाया मोजां मोनो आरोना नाथाय मानि थाखाय बेखौ नों खोन्थानानै होदो माने डाइरेक्टलि माने बर'फोरा माने बिदिनो जाय सिरि थानानै माने बेपारि नाम मोननांगौमोन आरोना माने बुङो आङो दुब्लि बारियाव जिंखा बिलाइ खाफैनायाव माने भिडिअखौ खालामनो गोसो गैयाबाबो खालामनांगौ जाबाय आरोना सानद्रि आब' मोखांनि माने माबाखौ नुनानै भिडिअखौ नुनानै बे दा बुंसिगोन आरोना माने भिडिअखौ खालामना होखांनानै बुंगोन बे आं मा बुंखो होनगोन माने बेयो बुंसिगोन आरोना माने सैस्लिम लांगासिनो बेयो गावखौनो मानो होनब्ला बुंनानै खादो बुंनायनि उनाव मा होनखो बेयो माने आं मिथियासो होनबाय आरोना नायबानो जाबाय। खामानि मावनाय मोनदों नामा बेनिफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनि लाइफ दङ ना इसोरनियाबो जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव सानद्रि मोखांनि बादिब्ला माने बिसोरबो बिदिनो भुल खालामबाय इनिफ्राय बिसोरखौ एगारफिननांगोन माने गावबो सानसे भुल खालामगोन ओमफ्राय गावखौबो एगारफिननांगोन नामा बिदि आरोना बिलायनो ओमफ्राय इसोरनो माने सानांगौना इमान साननो गोरोंफोरानो बिदि डाइरेक्ट साननो गोरोंफोरानो बिदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा खर' जुदि मेलेम दोङोबा भिडिअ खालाम खिन्थु बिदि आपलड खालामना होनाङाथ' भाइरेल खालामना होनाङा नोंसोरो जुदि रायनानै बुजायनानै दोननांगोन ना माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरना माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा बेनिफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनि लाइफ दङ ना इसोरनियाबो जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया मारिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो। आंनि बे भिडिअ आरोना होननाय देखायनाय जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा फिननि माबाफिनबानो जाबाय मानो होनब्लाथाय खालामनो गोसोआवबो खालामफिननांगौ जाबाय मानो होनब्ला माने गोदोरखौनो जुदि बुंबाबो दाय जायोब्ला नै बुंनाय लोगो लोगोनो माने आपलड खालामफाबाय आरोना डाइरेक्टलि माने भिडिअ हगारनाङामोन होननानै मानो होनब्ला माने गोदोरफोराबो माने दानिया जेबो होनो हाया जाहैबाय आरोना बिदिबा जोंफोराथ' जेबो होना जोंथ' नैसिनिल' आरोना माने जों एख'आ नङा जाहैबाय जोंखौबो दा नुयोब्ला रागा जोंगोन नङा होनब्ला बिदिबा आं बिदिखौ माने जेबो मोना आरोना सोरबा बिथांमोना बुंबा बुंदो अरजाला मानो होनब्ला भिडिअखौ खालामनांगौ जाबाय खालामबाय इनिफ्राय जुदि आंनि बे भिडिअआव जुदि नोंथांमोना गोरोन्थि सानदोंबालाय सानदो आरोना ओमफ्राय निमाहाफिननो नाजाफिनबानो जाबाय जुदि साननाय दंब्ला ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिबा बाय।